हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों हन्डा स्कुटि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों दावहारु बसुमतारी। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अभिमन्यु, रतेश्वर, अनसुमै आरो अनजालि। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि कनसेप्ट, सुरुग्राफि आरो डिरेक्सनानो जादों बिजय। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों बिलिफां बर' भिडिअग्राफि। नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों खाथियाव नों। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नायनो हागोन। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों टमि, नार्जारी, गुजन, बरदजास एन्ड सिद्धार्थ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैनो हागोन। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों मनीष स्वर्गियारी। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों सिकान्दार पासन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रुपज्योति हाज'वारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेल आर सानजारां एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।